खुलुमबाय आं गबिन बाग्लारि गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दायो आं दंफायो नगाव जिल्लानि 82 नं रहा समष्टिनि बरफुख्रि गामियाव फै दायो रायजो राजानिफ्राय मिथिना लानि एबार सोरनि सरकार रायजो राजाया सोरनिफ्राय मा हानजानि सरकार नायगिरो बेखौ मिथिना लानि। आंनि खाथियाव दं बे गामिनिनो सासे मोजां बिजिरगिरि आरो बयजोंबो सिनायजानाय गामिनि बिथांनि सिनायथिखौ गिबियावनो लानोसै। नोंथांनि मुङा सार? आंनि मुङा श्री राजु नार्जारि। आं बे गामिनिनो थागिबि। दिनै बिजेपि सरकार फैनायनिफ्राय नै जोंनि लुथुमारि 28 नं लुथुमारियाव जों गोबां खामानि बा लामा बायदिसिना न' बां बायदिसिना जोंनि बेहाय गोबां खामानि जादों, रायजोनिफ्रायबो जादों। बेनिखायनो जों दिनै नैबे 28 नं लुथुमारि जानानै जों दिनै बिजेपि सरकारखौनो जों दिनै मोजां मोनदों आरो बिजेपि सरकारनो गासैबो खौसे जानानै जोङो दिनै बिथांखौनो भट होगोन। जोङो गासैबो बर' खौसेथि सुबुं आफाद जानानै जोंनि थांखिया बेनो। अब्ला नोंथांनि गोसोआव आपकी सरकार बिजेपि की सरकार नङा होनबा? नंगौ। गोजोननाय थाबाय। दायो आरो गुबुन सानैसोनिफ्राय मिथिना लानि। आरोबाव दंबावो आंनि लोगोआव रेबती हाजोआरि, बिथांनिफ्राय मिथिना लानि एबार सोरनि सरकार नायगिरि बिथाङा? जों दासान्दि भाबिदों जों फुलावनो होगोन होननानै सानदों आरो जोंनि नामाय बहुद हामा दंमोन। दा फुलनि मानसिया जिखिनायनिफ्राय जोंफोर फुलाव होनानै नामाफोरलाय एसे जाबोना होदो आरो देग्लाय माने एसे जुदि जिखि होनो हाब्ला आरो रासिन माने मोजां जाथों होननानै बे खोथाखौनो जों माने भाबिगासिनो दं। आरो जेन फिसाफोराबो जोंनि मोजांनो दा खेला धुलाबो फैदों, खेला धुलानि बे मास्टार फैदों, बे मास्टारा बहुद बुजायदों रायजोखौ। बे रायजोआ बुजायनायाव मानसिफ्राबो बयबो मोजांबो मोनबाय, गथ'फोराबो मोजां मोनबाय, बिदिनो देरहाबाय थाथों। जों माने फुलखौ जों हागारा, बेखायनो जों बयबो माने सापर्ट जादों आरो मा। गोजोननाय थाबाय आब'निसिम। दायो आंनि लोगोआव दं केमेरा पार्सन कानसन बाग्लारि, बिथांखौ माखासे नुथाय दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे बरफुख्रि गामिनि गासै रायजो राजा बिथांमोना गासैबो बिजेपि हानजा एबा बिबारावनो भट होना एबार फिन खेबसेबाव बिजेपि सरकारखौनो लुबैदों। गासै प्राइम 24 हेडलाइन्सनि नायगिरि नोंथांमोननिसिम आं बेखौनो मिथिहोनाय जाबाय। आरोबाव जोङो दायो थांबावनि आरो गुबुन मोनसे गामियाव आरोबाव सासे बे मैना फोथारनिनो आथिखालाव वार्ड मेम्बार जाना दं, बिथांनिफ्राय मिथिना लानि बिथाङा सोरनि सोरखारखौ नायगिरो। स्वागतम जनायছো আপোনাক প্ৰাইম 24 হেডলাইন তৰফৰ পৰা। আপুনি কওকচোন এইবাৰ কাৰ চৰকাৰ বিচাৰে? এইবাৰ আমি বিজেপিয়ে বিচাৰি আছোঁ। বিজেপি চৰকাৰ আপোনালোক কিহৰ কাৰণে লাগে? বিজেপি যদিবা আমাৰ ইয়াত এতিয়া আজি বিজেপি আহিছে, আমি বহুত আনন্দিত হৈছোঁ। আৰু বিজেপি চৰকাৰ যেনেকৈ থাকে, এজিপি চৰকাৰ যেনেকৈ থাকে, তেনেকৈ আগলৈকেও যেন তেনেকৈ থাকে। মই এইখিনি ধন্যবাদ বিচাৰিছোঁ। আমাক ভাল পাওঁ। আচ্ছা, আপুনি ইয়াত বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ বিষয়ে কিবা এটা ক'ব নেকি? অট'চিলা কাউন্সিলাৰ মানে ইয়াত আহিছে যেতিয়া বিচাৰি আহিছে নতুনকৈ, মই আজি বহুত ভাল পাইছোঁ। আজি যেনেকৈ ফূৰ্তি হৈছে তেনেকৈ যেন সদায় যেন ফূৰ্তি হাঁহি মুখত থাকিব লাগে, মই এইটোৱে বিচাৰিছোঁ। ধন্যবাদ থাকিল আপোনালৈ।
दायो आं दंफायो नगाव जिल्लानि बैथालांसु मोनागुरि गामियाव दायो औ मैनापथार गामियाव दायो बिथांमोननिफ्राय मिथिना लानि एबार बिथांमोना सोरनि सरकारखौ फैजानो नागिरदों दायो आंनि खाथियाव सासे दङ नोंथांनि सिनायथिखौ होग्रो आं जाबाय हरेस्वर खाख्लारि दिनै बै जोंफोर दिनै बै काउन्सिल मोननायनि कारणे जों बहुत खुसि बे खुसिनि कारणे जोंफोर दा जोंफोर बा जितु दल फैदो बा बिजेपि एजेपि दल बा बेखौनो जोंफोर नाजावगोन एबार नाजानाय जोंफोर माने एकदम खुसि आरो जोंफोरनि कारणे बिराद खुसि आरो मोननायनि कारणे काउन्सिल मोननायनि कारणे दे काउन्सिलनि माखासे मावनो गोनां मावनो गोनां खामानि दं बेफोरखौ माने फुरा जाजोबनांगोन दा जोंफोरनिबो बिराद खुसि जागोन आरो बर' हारिनि कारणे जोंफोर मोजां मोजां खामानिखौ मावनांगोन आरो जाथिनि खामानिखौ मावनांगोन आरो जाथिखौ जोंफोर फोसावनांगोन आरो गथ'फोराबो जेने माने काउन्सिल मोननाय लगे लगे जोंफोर साख्रि बाख्रि मोननांगोन बर' हारिफोरा बेखायनो आं बेखौ माने खावलायदों बे सरकारखौ बिजेपि सरकारखौ बेखायनो आंनि धन्यबाद आरोना बे बरफुख्रि गामिनि गासै रायजो राजा बिथांमोना गासैबो बिजेपि हानजा एबा बिबारावनो बहुत होना एबार फिन खेबसेबाव बिजेपि सरकारखौनो लुबैदों गासै प्राइम 24 हेडलाइन्सनि नायगिरि नोंथांमोननिसिम आं बेखौनो मिथिहोनाय जाबाय आरोबाव जोङो दायो थांबावनि आरो गुबुन मोनसे गामियाव आरोबाव सासे बे मैना फोथारनिनो आथिखालाव वार्ड मेम्बार जाना दं बिथांनिफ्राय मिथिना लानि बिथाङा सोरनि सोरखारखौ नायगिरो স্বাগতম জনাইছোঁ আপোনাক প্ৰাইম 24 হেডলাইন তৰফৰ পৰা আপুনি কওকচোন এইবাৰ কাৰ চৰকাৰ বিচাৰে এইবাৰ আমি বিজেপিয়ে বিচাৰি আছোঁ বিজেপি চৰকাৰ আপোনালোক কিহৰ কাৰণে লাগে বিজেপি যদিবা আমাৰ ইয়াত এতিয়া আজি বিজেপি আহিছে আমি বহুত আনন্দিত হৈছোঁ আৰু বিজেপি চৰকাৰ যেনেকৈ থাকে এজিপি চৰকাৰ যেনেকৈ থাকে তেনেকৈ আগলৈকেও যেন তেনেকৈ থাকে মই এইখিনি ধন্যবাদ বিচাৰিছোঁ আমি আমাক ভাল পাওঁ আচ্ছা আপুনি ইয়াত বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ বিষয়ে কিবা এটা ক'ব নেকি অট'চিলা কাউন্সিলাৰ মানে ইয়াত আহিছে যেতিয়া বিচাৰি আহিছে নতুনকৈ মই আজি বহুত ভাল পাইছোঁ আজি যেনেকৈ ফূৰ্তি হৈছে তেনেকৈ যেন সদায় যেন ফূৰ্তি হাঁহি মুখত থাকিব লাগে মই এইটোৱে বিচাৰিছোঁ ধন্যবাদ থাকিল আপোনালৈ दायो आं दंफायो नगाव जिल्लानि बैथालांसु मोनागुरि गामियाव दायो औ मैनापथार गामियाव दायो बिथांमोननिफ्राय मिथिना लानि एबार बिथांमोना सोरनि सरकारखौ फैजानो नागिरदों दायो आंनि खाथियाव सासे दङ नोंथांनि सिनायथिखौ होग्रो आं जाबाय हरेस्वर खाख्लारि दिनै बै जोंफोर दिनै बै काउन्सिल मोननायनि कारणे जों बहुत खुसि बे खुसिनि कारणे जोंफोर दा जोंफोर बा जितु दल फैदो बा बिजेपि एजेपि दल बा बेखौनो जोंफोर नाजा